खुलुमबाय लोगोफोर दिनै मेन टपिक हिसाबै स्पेशल बा पलिटिक्स नि बाथ्रा एसे खम लाबोगोन दा आं भिडिअ लाबोनायनि खारना बेनो जाहैबाय जों सानसे समावना गोबां समावनो हाथियार हमनानै फैदोंमोन आरो दुखु खस्थ'बो लानानैबो फैदोंमोन बा जों भुटानाव थानानैबो फैबाय गोबांनो बांलादेशआव थानानैबो फैबाय बिथाङा जिखियानो जाया मानो जिखि हानजायावनो थाया मानो UPPL आवनो था बा BPF आवनो था आं खारन बुंनो नागिरनाया बेनोसो जोंनि NDFB एक्स NDFB नि आफादनिफ्रायनो इलेक्शन गेलेनानै बा देरहाबोनाय भुपेन बर' जायखौ बुङो B.Bodosa जोंनि आफादाव B.Bodosa जोंनिबो आंनिबो मस्ट सेनियरसिन आं बिखौ लोगो मोनदों बांलादेशआवहाय फार्स्ट टाइम मैमानसिं डिस्ट्रिक्ट हालुवागादआवहाय लोगो मोनदों गामिखौ आं खोन्थानो सानाखै जेब्ला बांलादेशआव लोगो मोनो अब्लाना बियो ओरैबायदि फ्रि रायलायदों बयजोंबो माने बिनि फ्रि रायलायनाय बिनि खोथा बाथ्रा बुंनाय ना गोसोखांदों आं आरोखि गोसोखांनाया बेनो जेब्ला बांलादेश केम्प हाग्रा थार'जों लोगो मोनहैयो 23rd 22 ओमफ्राय 24 बेच जेब्ला ट्रेनिं जोबखांनानै जोंनाव मोनसे भिडिअ खालामनाय जादोंमोन बे भिडिअ खालामनाय समाव सारजों जों थाफानानै गोबां खोथा आरो गोबां मेथाइबो लिरदोंमोन गोबां खन्थाइबो लिरदों केम्पआवनो थानानै आं बेखौ गोसोखांदों ज' थाफायोमोन ज' उन्दुफायोमोन जों बिसना मोनसेयावनो आरो सिजफायार फैखांनायनि उनावबो आं बेखौ गुवाहाटीयावबो खनसे खननैसो लोगो मोनदों लोगो मोनखांनानैबो आरोबाव आङो मा बे सार भुपेन बर'नि न'आवनो थाहैदों जाहैदों बिनि फंबाय सासे दंमोन खोनानो मोनदों एक्सपायार जाबाय बिनि न'आवबो गोबां दिन जों जादों पलिटिक्सआ आलादा बाथ्रा आलादा चेप्टार दा आं बेखौनो लुबैदों जे गासैबो बर' रायजो राजाखौ आं खावलायनोसो लुबैदों जोङो दिनैहाय हारिनि थाखाय नांनानै बर' हारिनि थाखाय नांनानै ना गोबां दुखु खस्थ' खालामनानै जों रायजो राजानो मा होफैनो हादों हायाखै आंहा बेजों लोब्बा गैया बिटिआर मोनसे एकर्ड जानानै थांबाय बावहाय मा दं मा गैया आं बेखौ बुंनो थाङा अनलि बेखौल' खावलायनो लुबैगोन जे दिनै हारिनि थाखाय गोबां नांनानै फैबावबाय थ' बावहाय दिनैहाय सार भुपेन बर'आ दिनै बिनि सायावहायसो आङो रायजो राजाखौ खावलायनो लुबैनाया बेनो जे जायखि धोरोमावनो थाया मानो सोरबा ख्रिस्टियानानो जा सोरबा हिन्दुआ बाथौ धोरोमानो जा सोरबा ब्रह्म धोरोमानो जा सोरबा जाय हक गुबुन धोरोमानो थाया मानो थ' आं बेखौनो खावलायगोन जिहेतु सार बड'सानि हालोदा बारा मोजां नङा बे दानावनो अपारेशन जानायनि खोथा खोनादों थ' आं मा जादों आं बेखौ टटेलि डिटेल्स आं खोथाखौ बुंजोबनो थाङाखै अन्नानै आंनि मोनसे रिक्वेस्ट आंनि फलोवार्सफोर बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो लुबैदों आरो जायफ्रा गामि ओनसोलाव दङ बिथांमोना बे भुपेन बर'नि थाखाय एसेब्लाबो प्रेयार बा आर'ज खालामोन होननानै आं आसा खालामदों मानो होननानै बुङोब्ला दिनै बेफोरबायदिया दिनै हारिनि थाखाय नांनानै गोबां सम ना गोबां दुखु दाहा लाबोनाय मानसि जों बेफोरबायदिखौ जों एसेब्लाबो जायखि पार्टियानो जाया मानो पलिटिक्सआ आलादा चेप्टार होनखादों आं दहायनो आलादा पार्ट बियो आलादा मोनसे इस्यु बेफोरो थ' जों मानसि हिसाबै जों बिथांमोननि सायावबो एसेब्लाबो प्रेयार खालामनांगोन सोरबा BPF नियानो जा सोरबा UPPL नियानो जा UPPL नि जायफ्रा सोद्रोमाफोर बिथांमोना हयतोबा मोनथियाखैबो जानो हागौ बा मोनथिदों जानांगौ गोबाङानो दैदेनगिरिफ्रा मोनथिदों ओंखायनो आङो गासैबो बर' रायजो राजाखौ आं मोनसेल' खावलायगोन जे जायखि धोरोमाव थाया मानो जाहाथे बिनि बै सारनि भुपेन बर'नि देहाया गोग्गो आरो गोरा बर' हारिनि थाखाय आरो मोनसे स्टेप आरोबाव मावफिननो हाबावनायनि बायदि आर'ज खालामनोखौ आं खावलायनाय थाबाय आंबो दिनै सानदे दहाय फुङावनो सार बड'सानि मुङावहाय एसेब्लाबो प्रेयार खालामबोबाय इसोरनि सायाव आर'ज खालामदों सार बड'साया थाबैनो मोजां देहा गोग्गो गोरा गोख्रोङै जाबोगोन
होननानै आं आसा आरो मिजिंथिनाय थाबाय। थ' लोगोफोर बावहाय जुदि गोरोन्थि खोथा बुंदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा निमाहा बिनाय थाखाबाय। थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामा लाफानो बावहायनो दोनथ'नो सानबाय। जय बर' हारिनि।